हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन माखासे स्केम्स एबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फाइनान्शियेल हिसाबै जोङो 20,000 रां मोननो हानाय जागोन जेब्लानाखि नोंथाङा रेशन कार्ड दंजायो एबा रेशन कार्डआव नोंथाङा नाम दङब्ला बिनि माखासे फाइनान्शियेल हेल्पखौ नोंथांमोना मोननो हानाय जागोन 20,000 खरै 20,000 खरै नोंथांमोना मोननो हानाय जागोन आरो जोङो बेखौ माबोरैहाय मोनगोन आरो बिनि माखासे क्राइटेरिया आरो बिनि एप्लाइ प्रसेस बिनिफ्राय सोरबादिया मोननो हाथाव बिनि गासैबो डिटेल्सखौ जों बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो हानाय जागोन बिनि थाखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम लोगोसे बेलाव थुनानै नोंथांमोना अलाव होनानै ला बेनिफ्राय जायनाखि नोंथांमोना बेनि स्किमखौ एबा बे आसनिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामगोन नोंथांमोना रेशन कार्ड थानो नांगोन एबा रेशन कार्डआव नोंथांमोना नाम थानो नांगोन अब्लानो नोंथाङा मोननो हानाय जागोन सासेयाव 20,000 रुपि बेजों लोगोसे आरोबाव नोंथांनि गार्जेन एबा जायनाखि आर्निं खालामो फेमिलि न'खरनि जाय गाहाय बिथाङाबो जुदि थैबायब्ला बेखौबो क्लेम खालामनानै नोंथाङा लानो हानाय जायो बेनिफ्राय जोङो बिनि बेनिफिट्स आरो क्राइटेरिया जों बेखौ नायनोसै आरो बिनि अफिशियेल साइट जों बबेहाय हाबनानै जोङो बेखौ चेक आउट खालामनांगौ बेखौबो आं नोंथांमोननो जोबनाय फारसे दिन्थिगोन बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दायो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय जोङो बेवहाय नुनो मोनदों नेशनेल फेमिलि स्किम बेनिफिटआ जोङो बेनिफ्रायनो मोननो हानाय जागोन बेवहाय माखासे बेनिफिट्स दं आरो बे बेनिफिट्सखौ जोङो 20,000 खरै मोननो हानाय जागोन बेनिफ्राय जोङो बिनि क्राइटेरियाखौबो नायनोसै बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो एड खालामो बे स्किमनि अनगायैबो नोंथांमोना जायफोरनाखि रेशन कार्ड दङ अब्लानो नोंथांमोनहा जायखिजाया 5 लाखसनि साफायाव हेल्थ बेनिफिट्सनि थाखाय मोनसे कार्ड मोननाय जायो बेनिफ्राय बे 20,000 खौ नोंथांमोना 4 कन्डिशननि सुबुङासो मोनगोन एबा BPL केटेगरिनि सुबुङासो बेखौ मोननो हानाय जायो बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियायाव जों नायोब्लानो जों बिनि क्लियारखौ साबसिनै मोननाय जागोन बेवहाय नोंथांमोना नायदो एप्लिकेन्टआ मास्ट बी इन्डियाननि सिटिजेन जानांगोन बेयो सेन्ट्रेल स्किम नालाय बेनिफ्राय नोंथांमोना बिल' प्रपार्टि लाइननि एबा BPLनि केटेगरियाव नोंथांमोना गोरोबनाय जानांगोन एबा BPL टाइपनि सासे केन्डिडेटआसो बेखौ मोननो हानाय जागोन बेनिफ्राय फेमिलि हेड जायफोरनाखि आर्निं खालामो नोंथांमोना मोननाय जायो एबा बे आर्निं खालामग्रा जायनाखि गार्जेन बिथाङा थैयोब्लाबो बिथांनि मुङाव दिहुननानै लानो हानाय जायो बिनिफ्राय माखासे बिथांनि प्रुफफोर गोनांथि जागोन बेनिफ्राय दङ एप्लाइ खालामनोब्ला बेहाय एप्लाइ खालामग्राया 18 इयार्सनिफ्राय 60 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन बेनिफ्राय जोङो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जायो बिनि सोमोन्दै जोङो नायगोन एबा न'खरनि हेड फेमिलिया जुदि डेथ जाबायब्ला बिनि मुङावबो जों बेखौ एप्लाइ खालामनो हायो नाथाय जों बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे जायनाखि थैलांबाय बे थैलांनायनि नामाव एप्लाइ खालामनोब्ला बेनि नामाव जोङो बेखौ फाइनान्शियेलि हेल्पखौ जोङो मोननो थाखाय बेनि डेथ सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय प्रुफ अफ आइडेन्टिटि आइ कार्ड आइडेन्टिटि नांगोन बेनिफ्राय एड्रेसनि प्रुफ नांगोन बेनिफ्राय रेशन कार्ड एबा बेनि BPL कार्ड थाब्लानो जागोन बेनिफ्राय रेशन कार्डआव जोङो फेमिलि आइडि थायोना बेनिफ्राय मेम्बार आइडि जों बेखौ लानानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन बेखौ जोङो नांगोन अब्लानो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन जोङो बिनि डिटेल्सआ नैबे फेमिलि डिटेल्सआ गासैबो रेशन कार्डनि गेजेरजोंनो जेराव मोननो हानाय जायो बिनिफ्राय जोङो नैबे डकुमेन्ट्स नैथियाव जोङो मोननो हादों जायखिजाया नोंथाङा न'खरनि सोद्रोमाब्लाबो बेवहाय नोंथाङा साफा हिसाबै नोंथाङा बेहाय एप्लाइ खालामनो हायो जेरावनाखि नोंथांमोना रेशन कार्डआव नाम दङब्लानो रेशन कार्डआव नोंथांमोना नाम थायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन एबा नोंथांमोना फेमिलि आइडिनि सिङाव एबा नोंथांमोना मेम्बार आइडि हिसाबै गाखोबाय नालाय बे मेम्बार आइडिखौ लानानै बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जायो बेनिफ्राय बिनि प्रुफ एबा डकुमेन्ट्सआ बेनो आइडेन्टिटि प्रुफ नांगोन बेनिफ्राय एड्रेस प्रुफ बेनिफ्राय एज प्रुफ नांगोन बेनिफ्राय फेमिलि आइडि एबा मेम्बार आइडि जायनाखि रेशन कार्डआव थायो बेखौ नांगोन बेनिफ्राय आधार कार्डजों मास्ट बी बेंक एकाउन्टआ लिंक थाथारनांगोन बे मोनसे नोंथाङा आधार कार्ड नांगोन बेनिफ्राय एकाउन्ट नांगोन बेनिफ्राय बेवहाय पासपर्ट साइजनि फट' नोंथाङा होनो नांगोन अब्ला जोङो मिथिनानै मोनबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम्स बिनि सोमोन्दै एबा जोङो बेखौ बोरैहाय एप्लाइ खालामनांगौ एबा मा गोनांथि जायो बेखौबो जों मोनबाय बेनिफ्राय एप्लाइनि प्रसेसआ जोङो अफलाइन जायो एबा अनलाइन जायो जों बेखौ बेहाय मोननो हाबाय नोंथांमोना अफलाइननि गेजेरजोंबो बेखौ एप्लाइ खालामनो हायो नाथाय अनलाइननि गेजेरजों जों गोरलै जायो बेनि थाखायनो नोंथांमोनहा नैबे गाहायाव लिंक होनाय दङ बे लिंकआव क्लिक खालामनानै जोङो रेजिस्टार खालामनानै नोंथाङा नोंथांनि इजि स्टेपआवनो मबाइलनि गेजेरजोंबो एप्लाइ खालामनो हानाय जागोन नोंथांमोननो बेनि एप्लाइ प्रसेसखौ आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो उननि भिडिअआव नोंथांमोना लोगो मोनगोन बेनिफ्राय जोङो बे अफिशियेल साइटआव माबोरैहाय हाबो बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिगोन नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलांदो जोङो बे अफिशियेल साइटआव हाबनो थाखाय जोङो जायखिजाया मोनसे बेबादि ब्राउजार लादो ब्राउजाराव नोंथांमोना माइ स्किम टाइप खालामनानै होदो
माइ स्किम टाइप खालामनानै नोंथांमोना सार्च खालामोबा बेबायदि मोनसे लिंक फैगोन बेवहायनो जोङो हाबगोन जेरावनाखि आङो माइ स्किमनि सिङाव हाबनानै जों माखासे स्किम्सफोरखौ नायनो हानाय जायो अल स्किम बेहाय जों फैजोबो एबा मोननो हानाय जायो सेन्ट्रेल स्किमानो जा स्टेट स्किमानो जा बेखौ आं सिगाङाव नोंथांमोननो मोनसे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामखांखाबाय दायो बे अफिसियेल साइटआवनो जों हाबगोन दानिया नोंथाङा क्लिक खालामनानै होदो क्लिक खालामोबा जोङो बेबायदि गेवगोन बेबायदि खुला जागोन जों गाहायाव नाय बेवहाय जोङो अल स्किमखौ जों खेबसेनो फारि फारि जों मोननो थाखाय नैबेहाय जों क्लिक खालामगोन नाथाय जों दायो बेयाव खालामा खेबसे जोङो सेन्ट्रेल स्किम होननानै मोनथिखाबाय नालाय जों नैबे सेन्ट्रेल स्किमाव जोङो क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय टाइप खालामनानै हो जों ओरै स्क्रल आप खालामनानै नागिरबाय थानो दिगदार जायो बेयो जाहैबाय जोङो हाबगोना जाहैबाय मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट जों बेहाय हाबगोन बेहाय नोंथाङाथ' टाइप खालामनानै सार्च खालामब्लानो बे खेबसेनो फैगोन मिनिस्ट्रि टाइप खालाम बेबायदि नोंथाङा मिनिस्ट्रि अफ रुरेल बिदि टाइप खालामदो टाइप खालामनानै नोंथाङा बेहाय सार्च खालामोब्लानो एबा नोंथाङा टाइप खालामखांनायनि उनाव कमप्लिट जाबा बेहाय मोनसे अपसन फैखाबाय नोंथाङा बेहाय सिंगेलै नोंथाङा गोरलै जाबाय बेहाय क्लिक खालामनानै होदो अब्ला जों बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय इन्टारफेस मोनोब्ला जों बे स्किमखौ जोङो नागिरबावनांगौ जालायबाय नङा होमबा अब्ला जों बेहाय खनसे टाइप खालामनानै होबावदो बे स्किमनि मुङानो जाबाय नेशनेल फेमिलि स्किम बेहाय टाइप खालाम नोंथांमोना नेशनेल लिरब्लानो बियो फैगोन खालामनानै नोंथाङा सार्च खालामदो अब्लानो नुनो मोनगोन नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम नोंथांमोना बेहाय नुनो मोनबाय अब्लानो नोंथाङा बेवहाय एर'आव क्लिक खालामनानै बिनि गासैबो डिटेल्सफोरखौ नोंथांमोना ए टु जेड गावबो नायनानै लानो हानाय जागोन आरो गासिबो बिनि केटेगरि आरो गोनांथि जानाय डकुमेन्टस बेफोरनि सोमोन्दैबो नोंथांमोनहा बेहाय नायनानै लानो हानाय जागोन आरो बुजिनो हानाय जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हाबाय जे बेवहाय जोङो माबायदि बेनिफिट्स दं फाइनान्सियेलि हिसाबै एबा नोंथांमोना मोननो हानाय जागोन 20,000 रुपिस अब्ला जों बेखौ मोननो थाखाय मा नांगौ बेनि सोमोन्दै गासिबो बुजिबाय आरो नोंथांमोनहा बेनि माखासे क्लेम खालामनायनि भिडिअखौबो मोननो थांगासिनो दङ बे चेनेलनि गेजेरजों अब्ला लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ निस्सय बुजिबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोन